नाम्बारखौ सिनायाखै माथो आं सोर आंनि लोगोफोर नामा सोरथाय कल बेक खालायनो र' फनालाय रिं जागासिनो हमाखै माथो बिरखांसो ना मायोथाय बेबो बेबायदि फन हरना दोनो आननन नाम्बारफोरजों हमला माथो खेबसे खालायबानो र' बारहुंखाया आंखौ कल बेक खालामफिनदों मा खालायदों आं फनखौ हमनो ना हमा हमबाबो मा होनना बुंनो आङो दाथ' बारहुंखायासो कल बेक खालायफिनबाय आंखौ हमबा आं मा होननो दा आरो जुदि आं फनखौ हमाबो गाबोनसो जुदि आरो आं हरफिनो बे सोगसो जागोन नामा सोर खनले खनले बेबायदि एदावबाय थादों आंखौ होननानै मा खालायदों ओइ हमनोसै र' माथोखौ एसे बेलेग गुबुन खालायनानै रायज्लायनि हेलौ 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 सोर सोरमोनबा सिनायाखै आङो हेलौ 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 आं रंजालि थिनाया दं नामा थिनाया टिना सरि दे रं नाम्बार टिना नङा बियो आंनावसो नांदों आं थारमाने माने आं टिनाखौसो फन थुदोंमोन मिस्टेकलि नोंनावसो नांबाय खोमा सरि दे रं नाम्बार बेनिफ्राय अबाव नांदोंबा बेयो फना अबाव नांदोंबा बे क'क्राझाराव नांदों क'क्राझार अबाव सोर मा नोङो सोर बेथ' क'क्राझाराव नांदों आं बारहुंखा दे सरि होनबाना गाज्रि मोननाङा दे दिनैसो बे बुरबक गथ'नि माथोखौ खोनाबाय एसेबां गोबाव जाबायमोन आं बारहुंखानि माथोखौ खोनायैया दिनै रायज्लायनो मोननानै एसे सान्थि मोनबाय दे गोसोखौ मोजाङैनो दंखोमा दे बिसोरो दे मोजाङैनो था नोंसोरो थांगोन र' न'आव थांगोन आं सारप्राइज हैगोन नाथाय दानो नङा सम सफैब्ला बाङाय दुखु खालायबाव नोंसोर आंखौ थैदों होननानै दिल खुस हो गया आरो माब्लाबा रायज्लायलायगोनलै रं नाम्बार जानानै दिनै साननैसोनि थाखाय जाथ'बाय दाराराम पाम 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 बेखौ लोंनानै उन्दुनो थानोसै आं सान्थिनो गारि सिङावनो थांनोथ' हाखाला आं दिनै बे जायगानिफ्राय बियारखौनो लोंजोबना दोनसै आं गारियाव थानायफोरखौबो चियार्स पापा कंग्रेचुलेसन नोंनि हाबानि थाखाय आंखौ थैब्ला पापाया मोजांसो मोनगोन आंखौ थैब्ला खदला खामानिया जासिगोन दिनै याव बेरग' फै माबोरै फैलाय नै जों जाय सिखारखौ नागिरगासिनो सिखारा नै बेयावनो दं बे न'मारगौथ' खदला सालिया बेयावनो दङ जों बेखौ नागिरगासिनो दिनैनो चान्स जि खालायनोसै बे सिख्लानि थाखाय जोंफोर एसेबां बुजादों पुलिसजों बेखौ जों सैमा होननाय नागिरगासिनो जोंखौ जेरैबायदि थरफायदों बेखौबो थरफायगोन सालि सिख्ला जायगायाव जोंखौ बुजा होदों थुब दा मा खालायनो हामगोन राना बिजन जोंखौ जेरैबायदि बियो समाजनि सिगाङाव मोखां नुजाहोनो हायि खालायदों बेखौबो खालायनोसै नामा बेरग'आ जोंखौ जेरैबायदि खालायदों जोंबो बेखौ बेबायदिनो खालायगोन सिख्ला मानसिना बेखौ दिनैनिफ्राय महर मोखां नुजाहोनो हायि खालायगोन जोंफोर सालि थौ बेखौ हाग्रा गेजेराव लानो थांसै पुलिसजों हमजाफिनब्लालाय पुलिसनि खोथाया उनाव रिभेन्स लागोन जोंफोर रिभेन्स आंनोबो रिभेन्स नांगौ बे सिख्लानि थाखाय आंनि गार्लफ्रेन्डआ साला आंखौ गारदों फाइनेलि सिकारनि खाथियाव फैबाय नोंसोर लामा एंगार गावबागाव लामाथिं थां सोर सिनायाखै जोंफोरखौ नोंनि बै फिसा जाहोननि थाखाय नों जि जोंफोरखौ पुलिसजों दोखो बुजा होदोंमोन बावगारबाय जोंफोरखौ जेलाव दोनहैनाया जोंफोर लामानि गुन्दा होननानै नोङो जोंफोरखौ जेलाव हैदोंमोन ना
दा नोंखौ बै गुन्दा खालायनायनिफ्राय सोर बासायनो जोंनि आखाइनिफ्राय बिसोरसो नोंसोर माबायदि गखौ साइड हो I said साइड हो आंनो गावबा गाव थां साइड मानि साइड नङा बेबि नों दिनै जोंफोरनि सिङाव थागोन I die Coming help साले दाउलेब सिख्ला खांखिरि सिख्ला नोंनि थाखाय साला जों बेसेबा बुजादों साला जोंखौ गुन्दा होननानै साला जेलाव हैदों नोङो नोंखौबो दिनै गुन्दा देखायगोन एंगार ओइ माखौ गिलिनो थाखाय हम माब्रै हम दिनै जोंनि आखाइनिफ्राय खारग'नो नाङा बियो जि जाय जागोन साला जोंफोरखौ गुन्दा होनदोंमोन ना गुन्दा मा होनो बेखौ एगजामपोल होगोन जोंफोर दिनै हम नोंखौ गारखाया ओइ बेयाव नङा बेयाव गाखोनांगौ एसे खोनागोन सोरबा बै खनाखिं बिना थाब मोजां जाथों नोंनि बे मोजां जानाया जोंनि थाखाय बेसे मोजां जादों नों मायबा हमनो हादों सालि नोंखौ दिनै गारखाया जोंफोरो आथिङा हम आरो बै खनाखि लाना थाव बेखौ रावबो गैखि खुगाया खाथेलै बेखौ खुगाया मुथाया मानो ओइ मायबा मोनसे खुगायाव सोना हो मोजाङै हम आथिङा सोर गाख्रबदोंलै बे हर गेजेराव सोरबा सिख्लानि माथो हेल्प होनना गाख्रबदों बायदि मोनदों आं बे हर गेजेराव सोर सिख्ला बबेथिं गाख्रबदों सोर जामारखौ बे हर गेजेराव सोरबा सिख्लाया प्रब्लेमाव गोग्लैदों खोमा बबेथिं गाख्रबदों बबेथिंलाय सोर सिख्ला बबे साइडथिं गाख्रबदोंब्रा ने बेथिंसो गाख्रबदोंलै हमनोनो हायाखै आङो बै खाथिनि न'निफ्रायथ' फैयाखै दस' माथोआ गुबुन साइडथिंसो फैदों आरोथ' खाथियाव न' गैला बै न'खरसेयाल'सो न'निफ्राय फैनाय बायदिथ' मोनाखै आं माथोखौ बबेथिं गाख्रबदों सोर सिख्लाया मा जामारखौबा बे हर गेजेरावलाय अबेबा साइडथिं खाथियावनो दं बे खनाफोरथिं दं नामायो बै खनाथिं फैनाय बायदि मोनदों आं माथोखौ बे हर गेजेरफोराव मोसा मुफुरफोरासो फैनानै एटेक खालामबाय नामा सोरखौबा हाग्रा गेजेरनिफ्राय हनै बैयाव थखन मोनसे मोनदों थिखांनां र' जोंफोरखौ जि पुलिस बुनायाव जोंबो बुंदोंमोन एंगार जों सिख्ला एदावदोंल'सो मानो जोंफोरखौ जेलाव सोदों होननानै बेसे बुदों जोंफोरखौ संख्रि फोदों हा बेसे लावथि बुजासे बायजासे बुदोंमोन बे समाव नों जोंफोरनि खोथाखौ खोनासंदोंमोन दानिया नोंनि मावनायनि फिथाइ मोनबाय थौ माबोरै टाइम पास खालायनो लाब गैया बेखौ माबार थौ हाग्राबारियाव माबार लाना थौ नोंखौ बासायनो रावबो फैया बे हर गेजेराव रावबो गैया नोंखौ दिनै जोंफोरनि आखाइनिफ्राय मोदायाबो बासायनो हाया इसोराबो बासायनो हाया थौ माबार थौ खालाया नोंखौ सब खालायजोबगोन दिनै जोंफोरा ओइ माबार मबाइलफोरा रेडि दोनखा भिडिअ बानायगोन बेखौ भिडिअ बेनिफ्राय जुदि बियो जोंफोरनि बारगा जुदि पुलिसनि सिगाङाव थांनानै सिंगोसिगाव थांनानै मायबा बुंनो नागिरो बिनि भिडिअखौ नांगानास भाइरेल खालायजोबगोन भिडिअ लाखा औ खेला खान्दाला बेखौ भिडिअ खालायना दोनखानांगोन रिक्स गैया भिडिअ फैसा जेबो फैसा नाङा नोंनि इज्जतखौसो जागोन जोंफोर जोंफोरजों गेलेनाया खेला नङा सिखा
नोंखौ बुंखादोंमोन खारग'आ होननानै